APSC आनजादाव सासे बर' फिसानि जाफुंसारनाय। प्रसेनजित मोसाहारिया APSC आनजादाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट मेनेजार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज मासियाव सायख'जादों। चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय दाङाइगाव गामिनि थागिबि बिफा रनिन्द्र मोसाहारि आरो बिमा रनजिला मोसाहारिनि फिसाज्ला प्रसेनजित मोसाहारिया APSC आनजादाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट मेनेजार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज मासियाव सायख'जादों। बिथां प्रसेनजित मोसाहारिया आसाम रायजोनि गोजौ थाखोनि साख्रि थिसनथाय APSC आनजादाव गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों उथ्रिसार जानो हानानै एसिस्टेन्ट मेनेजार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज मासियाव सायख'जादों। मख'नो गोनांदि बिथां प्रसेनजित मोसाहारिया बड'फा सुपार 50 आव कचिं लानो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे बड'फा सुपार 50 आव कचिं लानायनि गेजेरजों बिथां प्रसेनजित मोसाहारिया APSC आनजादाव उथ्रिसार जानानै एसिस्टेन्ट मेनेजार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज मासियाव सायख'जादों। बिथांनि बे जाफुंसारनायखौ नखरनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा गाजा गोमजायै बरायदों। Hey bro, congratulations. Hey, thank you, thank you.